हामबाय जों दिनै आरो नर्थ इस्टनि एडभाइजार एकाडेमिफ्राय मालायखा हतरग जाजाखा गोबो गाबाग लायखा खुसिबुं लायखा साबु सालायखा हायफा न ताबो कक खायसि जों बनो कामखौ बुजगै साका बसाका नरक दल के मिली लायनाय एक साथ फायलाय दिने इंगा जों बा एक साथ नंग लायनि ताको दफानि बागै मा मिलिनाय गाबोन बोन जों सेपारेट दसे दुसानका आगे जे इम्प्लिमेन्ट खालामना बो साका बनो इंगा बसाव नरक मिलायनाय कराक खराक दे बुजोंनि एडभाइस रोता जों एडभाइस जाखसो इंगा रांनि खबर पेकेजनि खबर फुल सामा कांका बो अब आं रेमेन्या नरक गभर्नमेन्ट बाय एप्रुव फायनाय प्रोजेक्ट खालायनाय रुदि आं नायनाय हिसाका इंगा जों साका नंगो ताबो मिलि दिन साका सिएम बाय मालाय दिन साका जोंखौ मालायनाय मालाय माने परेव जों नों उदुकानावैनाय नों जों बाय स्टेट गभर्नमेन्ट मिटिं दंखौ तंनाय साका तंनाय हिसाका ngate bang bon ko ya jini jogon kodoglu pekas payment udburon खालाय नांगौ आफोर नों तंदि बो तंनाय हिसाका गाबोन बागैनो जों ताइटाम कक सानानि jini आरो मालाय मानि बेलायनो काहाम हेपेन स्टेट गभर्नमेन्ट नि जे कायसा केस जों तेबो कयखाबनो होम मिनिस्टार नि चेयारमैन सिबि कायसा रिटार्निस बुथ फैनाय डाइरेक्ट जों फान्ड सबाय माने हाय खायदिन साकाता यावबो नकक तिनी जों थाइमा काय मिस्र बाय दिल्ली मालायखा तिनी अर बो इनभाइट खेका जोंना मालायनन बागै जों इसुनो तै तिसाका तिनी जे एकर्ड नि इसुनो स्पेशली इनारलाइन पारमिट और बांग्लादेश नि बर र हाबथंमानि अमना मोथांना बागै इनारलाइन पारमिट जरुरी एवं ताबुक सालबुरुम बांग्लादेश नि रोहिंग्या बांग्लादेशी बर इनक्लुडिं पार्वत्य चट्टग्रामनि बर बजे त्रिपुरा राज्य हाबो एदिसे एलाका नक टांग तंमानि अकगनो जों प्रथमन हाबि बनो साका बेंकाकाय बाबनो खूब कखाय खनाका बेंकाकाय बसावो अब तो राजनीतिक इशू अब बनायनाय जे तमो एकट तंगो मनायजोंनो अब चीफ मिनिस्टार बे बां दिल्लीआव सालायका कयदिन सिगां चीफ मिनिस्टार बे मालायनाय बेंकाय खूब पजिटिव ताम हिंबा अंगनि बागै जों कखायनाय माने मन परे जों बन तीन मेमोरियम नाम कायसा देखा स्पेशली जरा ओ सालेंदर खायमानि परे बो जरा ताबुक जरा कोनो बेनिफिट मायाको बरंनि स्पेसिफिक मु बो कैम्प सालेंदर खायका बो आसाम राइफल दा पुलिस दा आर्मी दा सीआरपीएफ दा अब खायका तो मुं देखा तिनी कम मुं लिस्ट देखा नेक्स्ट जों 700 जनान मतन अन्ते बेनिफिशियारि माया बेनिफिट माया बरंनि मुंनो जों लिस्ट ने अब बनो साजाका जेतो जों बाय अर सालेंदर खायनानि सुनो तैनो जों साका गायसिनि बुबागेरा तो पॉलिटिकली सुन तै साका जेतो अर टीएनबी बाय एटीटीएफ नि अब पॉलिटिकल डिमांड दंगो कय सुतरां जों एटीटीएफ नि जे पॉलिटिकल डिमांड जे ताबुक जर इमप्लिमेंट नया अबनो तैनो बिसि कक साका एकाय एवं बबो अबनो सिरियसलि नायखा एकाय खाखलाय बमनो इमप्लिमेंट खायनो बायखंनाय एवं चीफ मिनिस्टार बाय बो अंक खायनानि बागै साइतंनाय हिनि साका एकाय खाखलायो जों खूब काहामखा काय बुबागेरा नलेज अब रिजाखा अमनि व्यापार काय जों ताबुक थामान पयखा बुबागेरा मालायनाय डिटेल्स तेबो कक सालायनाय हामबाय दिनै तो जों थांनाय बेलाय दंथका जों जतन बाक्साके मालाय मानखा तेबो साका बाक्सा बा थांजा दंनि हिनाय पलिटिकल बा राजनीति जानि नायमानि दङ बा मुसुमान दं खायमानो हायफोरनो सिनि सानमानि बा मेमोरेन्डाम दंथ' सिनि आबुमांनो याक्टिसाय फायबो जों मानसुगिया दङ मानियाबो दंख कारजाकबो दंख ताय खरसा खरनिके फायनाय आमो हायबो सिनि मायारो दङ बा केस जिकासाय दंमनि बरसाव लिस्ट रेडी लिस्ट आवरि मिया लिस्ट बाय फायबो आबरनि बियांनि बथानानि बाहाय केसा फाइपलामों दङ एमने एसआईबी हमथों बा एसबी स्पेशल ब्रांच बर दिल्लीनो जों नांखारै र पाइबो दङ हाबा आबो थांनाय बेलाय तो बाक्सा वाइनि साजांनायबो दङ थासिं सामाहाय गिबन बागै जोंनो साइक्लांखाबो जेनर ताबो कथालायै जे कायसा मिटिं फायके नं इशू कायसांनाय आप्रा बतहनाय कायसा साबजाखे कतरके नायनाय कतरके सामु खायजाकनाय बिसिन दफानि बागै काहाम जों बिनि बिसिनतै जों ताबो साबजाखा बा थांजांमांखा बा जों सिनि दफानि बागै जों ताबो सामलाय तंगनि मान खांगे तेब काहामनाय आमागै तिनि आं अबनो जे बबाय मालामानि यागलो स्पेशली जे नांगमानि ताबो जों पॉइंट टू पॉइंट सिनि बसाका स्टेट गभर्नमेन्ट नो रेस्पॉन्सिबल गांग तो ताव जे सरकार दङ बबाय दङबा आं साव सालायजाबान बस दङ मिटिं डेट मानामाय दङ आप्रो जों
सानाय CM बाय मालायनानि बा मिटिं खालायनानै जे जोंनि नोडेल अफिसार ट्राइबेल डाइरेक्टर बबायदि ताबुक मिटिं लाय आरो गोबां लाइन डिपार्टमेन्ट दङ चिफ सेक्रेटारिनाव जों साजाक थिग ताबुक जे सालायमानि बबाव सालांगौ नर पार्टी जेसेबां थायदि खायफा नों साननायावथ' थानसा बा नों माना नांगौ थानसा ताहनाय एसे आंनि जे आं ताबुक जे हागौ दङबा सालायबो दङबा गा आबाहेन आगुबै दङ आं पयथ' खायो 100 निफानो ताबुक थानसावबा सिनि जे सानमानि ताबुक गाहाम जागोन सगायनाय हयতো 3 मा नाय खाना माने हाया माना फासिगोन थाङै दंला